जिहेतु दाखालि मोनसे जाथाय जानानै थांबाय बियो माबोरै जानो मोनामोन नोंसोरनि मोनथिनायाव? जेन'बा साल्थेनि नामा हेमेन्थ नार्जारि। दा बियो माने ओरैबायदियाव थांनाय जादों, थांनायबो जाया बिथाङा न'आवनो हाया गायग्राबो माखासे दंखायो आरो बिथाबारि दंखायो आबाद खेथि मावनानै जानो। दा थिग बेयावनो माने बियो आबाद एरि मावनानै जाबाय थाखायो, बाजारफ्रावबो बिदिनो मैगं थाइगं लाङो आरो माइ गायनानैबो मोनखायो, जानायखिनिया जथेस्थ' जाखायोमोन। दा बे समाव बिथांनाव माने साल्थेनाव न' हाबना होदों। बे न'आ माने दानि एस्टिमेटआथ' बिराद टाइट जायो। मोनसे बायनो थांबा मोनसेखौ मोना, मोनसे बायनो थांबा मोनसेखौ मोना जाहैयो। दा बे समाव साल्थेया एसे दंफांनि दरखाराव जिहेतु माने दंफांखौ गावनि जि एसे लायनानै जुदि सोफानो हायोमोनबा माने बै खरसाया खारनाय नङा, गावनाव दस्रा खामानियाव बाहायनो हागोन, बाला अन्थाइफ्राव, सिमेन्टफ्राव, इथाफ्राव। बेबायदि टारगेटखौ लानानै साल्थेया हाग्रायाव थांदोंमोन। थांनाया थिग ओरैबायदि जादों, 16 थारिख बेलासियाव थांदोंमोन। बियो माने ओरैबायदि थांनाय जादों, सोरबाफोर थाङोबा आङो जानला मोनला लायफालाबायनोसैलै होननानैसो थांनाय जादोंमोन। दा थांनायफोरखौथ' सोरजों थांफाखो सोरजों थांफायाखै बेखौ जों मिथिनो मोनला। बे थिग थांफानानै सहैबायानो हाग्रायाव, बबे खन्द'निफ्राय लाबोखो बेखौबो जों मिथिला, खय नाम्बाराव दानहैयामोन, बे जायगानिफ्राय लाबोआमोन बेखौथ' जों मिथिला। थिग फैयै फैयै फैनानै साल्थेया मोनहा बिसोरो फैनानै नैबे झारबारिनि ओरै एसे सानजाजों हाग्रायाव हाबग्रा महर लामा दङ, फरेस्ट बांला, बेखिनियावनो सफैब्ला माने बैसोरो टुरिजिमनि सानै मानसिया, NGO नि मानसिया माने बाहाय डिउटि थादोंमोन। डिउटि थानानै सानैजों माबोरै थानो हाखो, बेनिफ्राय आर्म्सखौ मारै बिसोरो डिपार्टमेन्टनिफ्राय मोनबोखो, बिसोरथ' ट्रेनिंबो गैया, जेबो माबा गावनायनि माबानि बिदिनो ट्रेनिं मोनाखै, लानो मोनाखै। माब्रैहाय फरेस्टजों थाफानानै बेबायदि आर्म्सखौ लानानै बिसोरो बाहाय डिउटि सानैजों मारै हरावनो डिउटि थानानै खयथानिफ्राय थाखो जों बेखौ मिथिला बिसोरखौ डिउटिखौ। जानाय जाथाया माने 3थायाव जादों। बिसोर 3था बा थिग बे जायगायाव सफैबायमोन। ओमफ्राय बेयावनो बेखौ गावनानै माने गावनायाथ' ओरैबायदिबो जायो, गावनाया थिग बेखौनो नोजोर होनानै गावखो ना खि दस्राखौ गावखो, माने गावनाया 0 डिसटेन्सनिफ्रायनो बेखौ गावनाय जादों आरो हमनोनो मोनखाबाय, बेखौ हमनानै लादोंमोन। बिसोरनि ग्रुपआ साबेसेमोन दंफां लायनो बिसोरनि ग्रुपआथ' साइकेलखौ नायोबा 16 जन दङमोन। दा 16 खाननि गेजेराव ओरैबायदि माखासेया बारग'लांबाय, सिगाङाव 6 खान 7 खानसोआनो बारग'लांबाय। ओमफ्राय बेहा बे 6-7 खाननि उनावमोन आरो, ओमफ्राय हरैहाय बाखि माखासेया साहाजों दंबावो। दा बिसोरो गरब्रै गुलि गावदों जाहैबाय। मोनबेसे? गरब्रै गुलि गावदों। गरब्रै गुलिखौ बेयाव नायनायावनो मोनखादों, थथा एरि बोखांनायावनो मोनखादों थथायाव। दा ओरै खोला साइडजों गावनायाव साल्थेनाव नांबाय, आरो बेखौ गावखांनानै खोला साइडजों गावग्रोदों जानांगौ बिसोरो, ओमफ्राय आरो ओरै साहा साइडजोंबो गरनैखौ गावखोदों जाहैदों। दाथ' जोङो खोब दुखु मोनदों, मानो होनबा न'निसो लायदोंमोन नालाय, गैया हिसाबै सोसननो एसे थाखाफोर एसे हिसाबनि जाहैयो खोमा नंनानै। दा बेयावथ' जोङो बेखिनि जाबाय। ओमफ्राय ओरैहाय बेखिनि खबर, जेन'बा बियो ओरैबायदिमोन, बे जाथायाथ' जाबाय, जानानै जों बोरै खबर मोनखो? बे खबरा ओरै जादों, माने फुङाव आङो थिग 4था बाजियाव बायह्रायाव हासुनो होनानै ओंखारबा बे साखोला रडजों मानसि जाखाबायमोन एसे एनै थायथाय थायथाय। माने ओरैबायदि जायो, आवाजखौ खोनादोंमोन जाहैदों, आवाजखौ खोनादोंमोन। जोंनावथ' बिराद मैदेरनि हुलुस्थुर, मैदेरा बिदिनो न' गाख्रेबफैयो, थालिर जायो, गयबो सिफायलांजोबो गासिबो खाथि खालानिखौ।
दा बेयाव इथमबो गावनाय जायो आरो मैदेर फैयोबा खाथि खालानि मानसिया गावनायखौ खोनाखादोंमोन इथम सोर गावलायखोरा मैदेर फैलायबायगोनलै होनलायनाय जादों जाहैदों खोनानानै ओमफ्राय जिनिसा दस्रासो खामानिया ओमफ्राय बेयाव माने आङो सिखारनानै हासुब्ला मानसि दंखासैमोन नालाय ओमफ्राय आंबो रायदावहरबाय ओइ मा जाखोरा बहा थांनो नागिरखो ओरै जालायना ओइ उमुक मिथिया नामा नोङो नोंसालथेया ओरै जाबायनोलै फैदो थांलायलायदिनि होननानै बुंबाय आरो होमबा आंबो ओंखारबोबाय थाग थिग मबाइलखौ आंनाथ' किपेड मबाइलसो न' सिङाव लानानै लायफिनबाय आङो खारलांनानै ओमफ्राय ओरै जोंहा हनै बिबोनांनि बिदाफोर दङ आरो सालथे गेदेर दंबावो साम्फा ब्रिजनि ओमफ्राय आमलायगुरिनि आरो सालथे गेदेरा ओमफ्राय बिगुमैया साम्फा मुराबारिनि औ मुराबारिनि दा बिसोरखौ खबर हरबाय आङो ओमफ्राय ओरै दख'रायाव खबर हरबाय दख'रानाबो खबर मोनाखैमोन आं खबर हरनानै हाब बोरैथो बिदि जालायनो मोनलायखोब्रा होनलायहरनाय जाबाय ओमफ्राय गावसोरबो दसे थानानै ओंखारबोबाय आंबो ओरै साहा थांबाय थाबाय खबर मोननानै साहा थांबाय थाबा माने बिसोरो ओरै जादों आङो माने सिद्दा हाबलांनो डेड बडिसिम हाबलांनो होननानै गोसो होनानै थांब्ला बिसोरो माना खालामबाय रेन्जार ओमफ्राय बै माबा पाटगावनि पुलिस डिपार्टमेन्टआबो दंफैखासैमोन बिसोरबो बादा होजोब्बाय थांथ'नो मोना थाथ' बाहायनो बिनिफ्राय थांनो मोना नायनो होथ'नाय जानाय नङा होननानै बुंबाय आच्ছা थिगासे थांथ'नो मोनाबा थाबाय दे बेनिफ्राय बे बिबोनांखौ खबर होथ'नाय जायाखैमोन बेहा जिहेथु रावबो गैया गाव हारसिंल'सै फिसाफोर सानै दा खोन्थाग्रोबा बिहुस जानो हागौ एसे टाइमा जाबावथोंसै एसे स्रां जाबावथोंसै दानि टाइमावथ' सारिथाया खोमसियैनो थायो एसे स्रां जाबावथोंसै होननानै थालायनाय जाबाय आरो बेखौ एसे उनाव खोन्थानोसै होननानै दा बेयाव आं थांनानै बिदिनो टेक खालामजाबाय मानसिफ्राबो दंखासै जोङो बे समाव बारा बुरजा मानसि गैयामोन अन्तत' 14-15 जनसो दंमोन आरो बे समाव जों हाबनानै नायनो नागिरबा ओमफ्राय लाखिनानै थालायबाय थाबा बे पाब्लिकफ्राथ' सानाबो ओरै जाबोगौ नालाय पाब्लिकफ्रा फुरा फैजोब्बाय ओरैबो माबानिफ्राय सोनाबनिफ्राय फैबाय खोलानिफ्राय थांबाय सानजानिफ्राय फैबाय पाब्लिकआ फुरा हुलस्थुर जाबाय दाना दसे समाव बिसोरो माबाफोर पलिसि खालामनो टारगेट लाखो ना माखो बलेर' गारिखौ सोलांबाय बै 16A 9823 बलेर' बै ग्रिन कालारनि बेखौ सोलांनानै थांबाय आरो बे समावबो गारि सोलांबा आङो रेन्जारखौनो सोंदोंमोन मानो गारि सोलांखो बेजों मा लायनो थांखो बावहाय होननानै जेबो नङा गारि फिदिंनानैसो लाबोगोन होननानै बुंबाय बियो आच्ছা थिगासे दे खिन्थु गोथैखौ लाबोनो मोननाय नङा दे होनखाबाय आङो दाना थिगासेल' होनबाय थायो बियो गावथ' बिहुस जाखाबाय गावबो एसे थाल मोनबाय पाब्लिकआ गेदारिं जाबाय दाना बे समावनो जोंखौ ओरै टेक खालामनानै दोनबाय थानानै गावस्रा 6-7 जनसो बैयाव सेक्रेटलि थांनानै मानसिखौ प्लास्टिकआव पेक खालामनानै बलेर' पिकआपआव बलेर'आव सोनानै सालायबोबायानो ससे ओमफ्रायथ' ओरैहाय पाब्लिक दंजोबो मानसिखौ लाबोबाय हनै लांसै होनलायलायनानै गारिखौ लाखिनाय जाबाय आरो दा बेयाव गारिखौथ' लाबोनो हायाखिसै मानसिखौबो जिहेथु माने न'खरनि मानसियाबो बिबोनाङा सहैस्लाबाखैमोन नायनांगौ न'खरनि मानसि दङ बिसि फिसाफोर दङ जाथि बंस'फोर थागोन मानसिखौथ' नायनांगौ लांनो मोना दोननांगौ होनलायनानै दोनबाय दानिया दा बेयाव माने बिसोरबो दोननांबाय बायद'था पाब्लिकखौथ' एरायलांनो हाला नालाय दोननांबाय दा बेयाव दोननायाव बिबोनांमोनहाबो सहैबाय थिग ओमफ्राय रिपर्टाराबो बे समाव सहैथ'वाखैमोन मिडियाफ्रा दसे उनाव सहैबा गारिनिफ्रायथ' बोख्लायनांगौ जालायलायबाय पाब्लिकआबो बुंबाय बोख्लायफिननांगौ जायगायाव दोनहैफिननांगौ बै जायगायाव जेराव जादों बाहाय दोनहैफिननांगौ मानसिखौ होननानै दाना बाव नाट गुड माखासे गावसिनि फरेस्ट स्टाफनि मानसिफोरा माखासे खारखोमा होलांबायानो दा सेंनायनिफ्राय सेंलांसै बिसिना मानसिया फरेस्ट स्टाफना सोरबा एसे सेंहांलांबाय खारखोमाहांबाय दा बाद बाखि माखासे एकदम खमथारसै आरो बिसोरो अन्तत'
लास्ट टाइमसिमाव बिसोरो थादों 7 जनसोल' थादोंदां 7 जन 8 जनसोल' थादोंदां रेन्जारजों लोगोसे ओमफ्राय ओरै पाटगावनि पुलिसफोर थाबाय ओमफ्राय पाटगावनिनो आरो CRP खौ ग्रुप मोनसे लिंहरबावदों बिसोरो पाब्लिक गेदारिं जाबाय नालाय माबाफोर खालामनो हागौ नंनानै दा बिसोरो बेखौ लिंहरदेरदों दा बेनि उनाव गारिखौ बेक खालामनानै लांहोथारनानै डेड बडिखौ बोख्लायहोनानै खेबफिननाय जादों आरो थिग बे समावनो डेड बडि बोख्लायनांगौआवनो अन्तत' आधा घन्टानिबो बारदों मानो होनबा जायगाफोरा बे बोख्लायथोंलै होलायनाय जादों गावसोरनो साबसाब जोंथ' पाब्लिकआ खोनाजोब्बाय जायगाफोरजों बे बोख्लायगोन जोंनावसो नांफागोन नङाबा दाया ओरै होनलायनाय जादों स्टाफनि मानसिनिफ्रायनो बे खोथाखौ जोङो पाब्लिकआ ज' जाजाय जोबखामोन नालाय जिहेथु बेयाव खोनाखाबाय आरो जोङो ओमफ्राय बे समावबो दङमोन बै मानसिया गावग्राया दङमोन ओमफ्राय बे खोथाखौ खोनानानै माने बै लोरिबायानोसै आंखौ मिथियोबाथ' दानो बोरैबा खालामनो हागौ बेबायदि साननाय फैयाखै बे खारबायानोसै थांखोमाबाय स्रोद थांखोमानानै गारियाव गाखोनानै ब्लड माबायाव थांबाय जारबारि अफिसाव थांनानै ओमफ्राय स्कुटि लानानै बहाबा थांबाय जाहैदों गैला बेथ' थांबाय दे जेन'बा ओमफ्राय बेखौ खेबखांनानै जेब्ला माबायो होमबा मेडिया खेबखांनानै बोख्लायनानै खेबखाङो होमबासो माने मानसिखौहाय दायथ' लानायनि गेजेरजोंबो माने बिसोरो हमनो हायैनि खार'ना मानि खार'नाव हमनो हायाखै दासिमबो मोनाखै आजिलि सप्तासेनिथ' बारलांबायानो बै रबिबार 25, 26 जाबाय नामा दिनै होमबा 7, 8, 9, 10 दिनानो जाबाय जानांगौ दिनैसिमहालागै अब्लासिमबो हमनो हायाखिसै बिसोरो मा खार'नाव हमनो हायाखै बेखौ जोंबो मिथिजोबनो हाया गावसोरथ' बुङो बिसोरो दा खालि आखायाव दङ गारि सारि सालायाखै मबाइल थबाइल लायाखै बिनि खार'नाव जोङो मोननो हायाखै बुंदों आरो जों मैयासो थानायाव थांनानै माखासे रिपर्टखौ लाहैदों ओमफ्राय बेयाव बिसोरो बुंदों आरो बेखिनि बुंनानै होदों जोंनि सिगाङाव